Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबाय। ओमफ्राय नै दिनैहाय जोंहा गय फानदों आरो ओमफ्राय गयखौ माबायदि हानदों नोंथांमोननो देखायनोसै आङो। गयखौ जोंहा दालाइ टु दालाइ ज्राव बारलायनाय हानदोंनो नायनि होमबा थौ आंजों लोगोसे नोंथांमोन। हाननाया गारहरबा खारसारलाबायोना बेखायनो बस्थाजों इदि खामलायनि जायगा मोनसेयावनो थानायनि। नै बारबाय नायद' बारबाय फिउ बारखायो फांसेनिफ्राय देन्जारखासो। धुस गयाबो गारहरबाबो जेराव खारसारा बस्थायाव आजावो मालाय। देन्जार बुद्धि मानसिनि बुद्धि ने। आरो बे फांसेनिफ्राय थांगासिनो बैजों दालाय दासा गोनां माबोरै थांखायो। गय बिफाङाव बायनोसै बायदि खालामजोबो। बिलाइआनो गाबाय बैना मोख्रा बादि बारो। मामा কাছে নেটর দিতে এসছে फिउ এটা দাও যাবে না এটা दालाइ टु दालाइ ज्रावसो मानसिया। आरो बेनिफ्राय बेयाव फिउ थांबावसै। बे माबाया नांथायाखै थालिर गांखङा नांथादों। नोरै फासाय दालाइ टु दालाइ जाम गिदिर सालाय गया अबे सुदा खानाया एलाय गाव फैनोसै फिउ बारनो हाखायो गोजानबाबो। बोरै आथा नायनाङै बायदि आखाइजों हमो आथा थाखानाय बायदि आखाइया टेलेन्ट जाम्बि बेनो। नै फिउ नैबाव फैगोन ओरैहाय नै बिनि मायं साइलेन्ट बैनो खनखाजोब्बाय।
Thank you so much लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय टेक केयार र' ओमफ्राय नै मोनसे खोथा बेबायदि फिउ खुबैनायाव बायचान्स मोखाङाव नांफ्लांबायलायनो मेगन गन्थं गुरुबजोबखागोन ने हाथाय हाबजोबखागोन दुखुआव जोबखागोन ने